खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आरो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बिटिसि सरकारनि थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिनि बागैनो माखासे आपडेट नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा नोंथांमोना आंनिसिम गोबाङानो सोंहरगासिनो दङ नैबे बिटिसिनि थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि रिजाल्टखौ होगोन ना होला होननानै, आरो बेनिफ्राय नोंथांमोना एसे सिगाङाव खोनाखाबाय थादोंबो जानो हागौ केन्सेल खालामनाय जासिगोन एबा केन्सेल खालामबाय होननानै नोंथांमोना खोनादों जानो हागौ। दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। आरो बेजों लोगोसेनो नैबे बिटिसि सरकारनिफ्रायनो थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि थाखाय जोंहा एसे उनाव साख्रि फैनो थांगासिनो दङ। गासै साख्रिनि भेकेन्सिया 1600निबो बारा थागोन। दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा बिनिफ्राय आंनो नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनोबो थाग्रोबाय। गिबियावनो नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम बेखौनो खोन्थाहरनोसै नैबे प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिसि सरकारनि समाव जा थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि जोंहा रिक्रुटमेन्ट प्रसेसा जादोंमोन। जेरै थार्ड ग्रेडनि थाखाय जोंहा रिटेन एग्जामा जानानै थांजोब्बायमोन। बेनिफ्राय ग्रेड 3नि नैबे ग्रेजुवेट लेभेलनि रिजाल्टखौबो बिथांमोना होलांनो हादोंमोन। ग्रेड 4निखौ इन्टारभिउ लाजोबदोंमोन, नाथायबा फाइनाल रिजाल्टखौ बिथांमोना होलांनो हायाखैमोन। दा बेनि रिजाल्टखौनोथ' नोंथांमोना आंनिसिम गोबांनो सोंहरगासिनो दङ। दा बेखौ नोंथांमोना मिथिना लादो बेनि रिजाल्टखौ होगोन ना होला। दा बिनि बागै आं नोंथांमोननिसिम 100% माने सियरलि बेखौ बुंहरनो दायो हाया। मानो होनोबा नोंथांमोना एसे सिगाङावनो मिथिखादों जानांगौ खौरां बिजोङाव जोंहा EM बिथांमोनानो माखासे बाथ्राखौ बुंखादोंमोन। जेनेबा केन्सेल खालामनाय जाजोब्बाय बेबायदि बाथ्रा बेबायदि थांदोंमोन। नोंथांमोना बेखौ खोनाखादों जानांगौ। दा बिनिफ्राय मैया दाख्लै माने सप्तासेसो जाबाय खोमा CSBआव माखासे लाइमोनफ्रा थांनानै सोंहैनायावबो बिथांमोना खोथा बाथ्रा बुंनाय बायदिखौ माने एसे साननानै नायोबा बिजिरनानै नायोबा नैबे थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिखौ बिथांमोना केन्सेल खालामनानै गोदान नटिफिकेसन होनायनि फारसे बिथांमोना बाथ्राखौ बुंदों आरो। दा बे आरो दा बिनिखायनो 100% नङा आरो जेनेबा बिथांमोना केन्सेलबो बोरैबा खालामनोबो हागौ, नङाबा केन्सेल खालामालासिनो बिथांमोना रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ रिस्टार्ट खालामनोबो हागौ। दा माने फिक्सडानो नङा आरो। दा जेखायनो जाया मानो आं नोंथांमोननिसिम दायो बेखौ बुंहरनाय जाबाय नैबे MLA इलेक्सननि सिगां हले माने नैबे बिटिसिनि थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिनि रिजाल्टआनो जा रिक्रुटमेन्ट प्रसेसा रिस्टार्टआनो जा गोदान नटिफिकेसनानो फैगोनानो जा बिनि फारसे जेबो माने आपडेट गैया। आरो फैगोनखौ नोंथांमोना आसाखौ खम लाबानो जाबाय। रिजाल्टआनो जा गोदान नटिफिकेसनानो जा दा बेफोर फैगोनखौ नोंथांमोना आसा खमला। आं नोंथांमोननिसिम बेखौनो बुंहरनाय जायो। आरो जुदि रिजाल्टखौ होयोबाथ' आंथ' सारप्राइज जागोन होननानै आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरनाय जायो। नैबे थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिनि रिजाल्टखौ होगोनखौ होयोबाथ' आं माने सारप्राइज जागोन। इलेक्सननि सिगां होयोबा आंथ' माने होनायखौनो नङा होननानै आसाखौनो लाखादों आरो। दा जेखायनो जाया माने जुदि होयोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा नङा होमबा। दा बे आरो बाथ्राया। दा बिनिफ्राय नैबे गोदान जा भेकेन्सि फैनायनि बाथ्रा बुंदों। दा बे इलेक्सननि उनावसो फैगोन बियो। नैबे MLA इलेक्सननि उनावसो गासै 1600निबो बांसिन थागोन खोमा भेकेन्सिया थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि थाखाय भेकेन्सि फैगोन होननानै जोङो खौरां मोननो हानाय जादों। जायनि थाखाय नोंथांमोना मेट्रिक पासनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन। माने मिनिमाम क्लास 8निफ्रायनो एप्लाइ खालामनो हायो नैबे ग्रेड 4नि थाखायथ'। बिनिफ्राय मेट्रिक पासनि थाखायबो भेकेन्सि थागोन, हायार सेकेन्डारि पासनि थाखायबो भेकेन्सि थागोन, ग्रेजुवेट लेभेलनि भेकेन्सि थागोन, कम्पिउटार ग्रेजुवेट विथ कम्पिउटार सार्टिफिकेटनि भेकेन्सि थागोन, बायदि जोंहा भेकेन्सि थागोन। माखासे टेकनिकेल भेकेन्सिबो थागोन नैबे ग्रेड 3नि आन्डारावनो। बे गासैबो जोंहा नैबे बिटिसिथ' नङा आसामनि MLA नि इलेक्सननि उनावसो बेयो जागोनखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय। दाथ' जोबोद आसा खमसै गोदान साख्रिनि भेकेन्सिया फैगोना। दा बिनिफ्राय बेथ' जाहैबाय 1600सो भेकेन्सि फैगोना। दा बिनिफ्राय जोंहा एसे उनावनो नैबे MCC नांनायनि सिगाङावनो बिटिसि सरकारा नैबे माबानि LP UP टिचारनि एपइन्टमेन्ट होसिगोन बिथांमोना। दा बेखौ नोंथांमोना खोनाजोबखाबाय जानांगौ। दा बेनिखायनो बै एपइन्टमेन्ट होखालिनो जोंहा बिटिसिनि सिटआबो फैनो हागौ। दा बेवहाय बिथांमोना माखासे बिबुंथि होनो हागौ बिटिसि साख्रिनि सायाव, जेनेबा थार्ड ग्रेडानो जा फर्थ ग्रेडानो जा बेफोर साख्रिनि बिथांमोना माखासे बाथ्राखौ बुंनो हागौ। दा बेवहाय नोंथांमोना गासैबो एसे नोजोर होबानो जाबाय। बिथांमोना जेराव साख्रिनि एपइन्टमेन्टखौनो होदों। दा बेनिखायनो बे एपइन्टमेन्ट होनाय दिनखालिनो बिथांमोना साख्रिफोरनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट बिथांमोना हरखागोनखा। थार्ड ग्रेडानो जा फर्थ ग्रेडानो जा आरो बेनिफ्राय आरोबाव गोदानै LP UPनि रिक्रुटमेन्ट जानाय, बेनिफ्राय PG बायदि जोंहा भेकेन्सि फैबावगोन। दा बेफोरनि बागै बिथांमोना माखासे आपडेटखौ होखागोनखा। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना नोजोरखौ होबानो जाबाय, आपडेटखौ नोंथांमोना लाबानो जाबाय। नैबे जेब्ला LP UP टिचारफोरनि एपइन्टमेन्ट लेटारखौ रानना होनाय जायो ओइदिनखालि नोंथांमोना गासिबो आपडेट थाबाय
खोन्थाबानो जाबाय आंबो नोंथांमोननिसिम भिडिअ लाना फैगोन मा बाथ्राखौ बिथांमोना नोंथांमोननिसिम खोन्थाहरो बिनि बागै दा बिनिफ्राय इलेक्सननि सिगांथ' गोदान भेकेन्सि फैगोनखौ आसा लानो नांला नैबे बिटिसि सरकारनिफ्राय थार्ड ग्रेडारनो जा फर्थ ग्रेडारनो जा दा बिनिफ्राय जा जोंहा रिक्रुटमेन्ट प्रसेसा जेनेबा रिटन एग्जाम जाखांनाय थार्ड ग्रेडनि जा जोंहा इन्टारभिउ जाखांनाय ग्रेड 4नि दा बेवहाय माखासे गुलाय गुजाय जानायखौ आं खोनानो मोननाय जादों दा बे बाथ्राफ्रा सैथो नंगौना नङा जेनेबा गोबां गुलाय गुजाय दा बे बोरै रिजाल्ट होथावना जागोन बेबोथ' बोरैबा जागोन बायदि मोनलायलांदों खोमा जेनेबा जायफोर बिथांमोना दायो गोदानै सिएसबिनि सायख'जानाय मेम्बारफोर चेयारमेन भाइस चेयारमेन मेम्बारफोर दा बिथांमोनाबो एसे सानदों खोमा जेनेबा बोरै बिथांमोना रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ आवगायनो बेबादि बिथांमोनाबो निसय सानदों खोमा दाख्लै जा सिएसबिआव थांनाय बिथांमोना खोथा बाथ्रा बेबायदिनो रायलायहोदों नालाय थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिनि सायावबो दा बेफोरखौ माने जा बाथ्रा मिथिनानै मोनबोदों बिथांमोना आंनिसिम खोन्थाहरनाय बायदिबाथ' माने बिथांमोना केन्सेल खालामनायनि लामा फारसे बिथांमोना आवगायनाय बायदिखौ आं दायो मिथिना मोन्दों आरो जेनेबा केन्सेलबो खालामनो हागौ नङाबा बोरैबा बिथांमोना माखासे खायदा बुद्धि बिथांमोना रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ रिस्टार्ट खालामनोबो हागौ बादि दा बेयो बोरै जाहैयो उनाव दा बेखौथ' जोङो प्रेडिक्ट खालामना लाब गैला बिथांमोना मा डिसिसन लायो बेनो माने फाइनाल जाहैसिगोन बादि लाइमोनफोरनि खोथा बाथ्रा बुंनायखौथ' बारा खोनासंखायानोसै नोंथांमोना बेखौथ' मिथिखागौ बिटिसिनि जिखिनि जाया सरकारानो फैया मानो लाइमोनफोरनि जा खोथा बाथ्रा जोङो माने खुद आरो जोङो बुङो अब्लाबोथ' बे जाखायानोसै नोंथांमोना मिथिखागौ रिक्रुटमेन्ट प्रसेसा जेरैबायदि सिगाङाव जादोंमोन बेबायदिनो रिक्रुटमेन्ट प्रसेसा जोंनिया थांगोन बायदि खारो दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय दाथ' नोंथांमोना जेबो माबा लानो नांला इलेक्सना जोंहा जानो थांगासिनो दं आसामनियानो जा आसाम सरकारनि साख्रियानो जा बिटिसि सरकारनि साख्रियानो जा बे गासैबो इलेक्सन उनावसो जागोनखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय एबा जाखासिगोनखा दा बे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननिसिम बेखिनि आपडेटखौनो खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना आंनिसिम गोबांनो सोंहरबाय थादोंमोन थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि रिजाल्टखौ इलेक्सननि सिगां होगोन ना होला होनना नोंथांमोना गोबांनो आंनिसिम कन्टेक्ट खालामहरबाय थादोंमोन आरो दा बेनिखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम क्लियारै बुंहरनाय जाबाय रिजाल्टखौ होगोनखौ नोंथांमोना 99% आसाखौ लानांला होननानै आं बेखौ बुंहरनाय जाबाय आरो 1%खौबो लायाबाबो मोजां जाबावसो नोंथांमोना दा बे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननिसिम बेखिनि आपडेटखौनो खोन्थाहरनाय जाबाय गोजोन्थों